Attention, please. The show starts. Ang dunia tanggasi dan kangkau badan dunia hidup ang tanggal. Ai lại sih sadai sara guzu jatarbai tanggal ayo. Jalan deh ayo. Aidi di haprabu sugui terla, sakru sakru baru terla. Koro punya, dah sana sih muter beangun. Aidi, Alexi. Mazaku. Siya, ang kuro ko ni Jar, sana muntar bay di hanya sugui terlang ha. Ang wakas na ni pibayo, labang simne sa ini sudah hitung dosen. Jangan di Aidi, di haprabu sugui terlang ha. Aidi, selapas pembahayo ni pibayo. Di aitang, sekolah tangga di lagi di tang aitang. Jangan di ayo. Sigumon. Thằng đứa đi ai thằng, bây giờ thằng đi ai đấy? Sao gần đi ai ơi? Sao gần đi ai? Bây giờ cô đây làm thôi ai? Sao gần đi ai ơi? Thằng ai thằng? Ai đi học thằng nó suy thật lang hả? Ai đi. Bima. Salam. Isibang sanjobal, ombago dasimon kamu ya. Belum manusia lagi aja tuh. Anggo ro dongo. Hama belum kamu ya lagi. Aba haifa uslas leo. Dah terus ada bunga. Kali ini siapa video sakru sakra marah banai kali video. Bero nungi las konsiba. Ada dan ini berapa bagi konsep kalam bawa sampai nanti orang jasi. Jadi dia, angin isi pusalan ni pun, angin isi nangkan magelang itu. Abang, mairung pisah tu itu na, nunggu pisah kuhur lagi, majung mairung jarang ujar thamlai. Angin isi pusa, jadi dia mesti tahu. Lalu, jadi dia, tahu, angin thamlai. Sila lagi dinai mau nanguli som. Oh, syarat dulu. Oh, kapan orang situ? Oh, bisa hajar tu. Betul aku kurang termade. Oh, basai. Labu tu lagi. Orang-orangnya am terlayang lah. Hap tak bisa nama orang. Langgau kakak pun. Maba sanksi mulima pada rangkep semula jalan yang beli ada. Maza orang ujaku, jauh kune
बिसिना खालामनानै लानो थिग जासिगोन नामा उन्दुयैनो लोङो मा सानसे लोङाबानो थानो हायै जालांखोब्रा बे बिसिनि टेनसनावनो बे जौखौ लोंनांबाय थागौ जालायलांबायलै आंबोथ' बिदिनो फंबाय माबा सानफ्रामबो लोंबा माबा हरनि 12टा गाहाम जाना थांबाथाय माबा दरबो खोनाया थांनो हासिगोन होनबासो जों होबाय थानोसै हाब मोनगोन बाजासै बाखिखौलाय माथो ना मा दा जन 1 लाख जाखांगोन बाजै मेरला जौ लोंबाय थागोन ना जों जागोनलै बाजै जौआ बारा थिङा माथो लुबावदोंलै फंबाय फंबाय मानसि दङ माथो आदायाबो बै फुरा जिराय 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 ओइ बोसोर गोदान दिबा दे जिराय आदा नै फैदोंमोन जोङो अ बाजै खाबु गंसे लाबावबाय न'आव जोंना आदा फैदों हा फंबाय नालाय खबर सबर बोरै जादों दंब्रा हा बिदिनो सामफ्रामबो न'खराव दावराव दावसि माबा हरनि 12टा गाहाम जानानै थांना जौ लोंनानै जाना थांबाथाय माबा दरखौनो खेवना होआ माबा रायो जौ फाग्ला माबा लेखा फिसाफोरनि लेखाफोरानो डिस्टार्ब जायोमोन हा फिसाफ्रा फरायबाय थागोन ना बिदिनो फंबाय आंनाबो बिदिनो जानानै दङ माबा दुब्लियाव हालेवहैबाबो ओंखाम गैया माबा साख्रु साख्रानि आरो बिदिनोसै ओइ आदा नोंबो बादि लों दे गोसाथारबा माथो औ एसे मोजां एबाराव हा नांबावगोन माथो बुंसै दे बुंजोबो होनाखैलै आदा मावसो दानदां हा आदा जाफुनालाय खबरालाय बोरै जानानै दं बाजाराव गंसे लाबावनाय नै जोब्बाय आं माथो जों खालामबाय थायोलै बिदिनोलै ओंखायनो एबार आं सानदों जै एबार दाय मोनबाय बाजै होनांगौलै साफायना मा खोलि बांसिन जौनायब्रा बाजैयाबो खम नङालायलै नङालै साला लु फंबाय जौफ्रालाय मारा हा दाना हिनजाव रायबाय थाथारो नामाब्रा रायो फंबाय हाबा आंबो उन्दैयाव लाफ्रांबाय दाना सेस गोदान लानांगौलै आदा बुंसिब्ला जोबनांगौ फिसायनि बारगा हाबा मावोब्ला दख'ना सिङाव हाबनानै थानो नाङालै होथारखानांगौ माबा दाय मोनबायथाय दे आदा हो नोंनिया फंबाय मालाबा मोजां सम लानानै बेग हाबफैफिननांसिगोन समाबो बारबाय दा जोङो थांलायनोसै नामा जागोन दे फंबाय मालाबा मोनसे सम लानानै बरिया होखावसैलाय नामा दुखु सुखुफोरखौ उनफ्राव लोगो हमलायनानै मोजां रायलायनोसै बिदिनो जाथोंसै हिनजावनि थाखाय बिदिनोखासै सिखारलायनोसै नामा फंबाय जागोन दे मावनांगौलै हिनजावफोरखौ बुंनाया एबाराव दरखौ दानख'जोबनांगौ खेवना होआबा हाबा दे जाथारलाब्रा माथो देहाफ्रा गैथारला टेनसनफ्रानो बारासो दर दानख'जोबना हराव रायबावोब्रा बुंसिब्लाजोब माबोरैसो थांदों बांद्राय दावराव जायोबा जों दंना
मागो जाखो फाला आगै आंना खाफालानो बिदिसोहाय आब' मा खालामबावनो इसोरानो खाफालखौ बिदिनो लिरना हरदों खोमा आंनो आब' सानफ्रामबो न'खराव दावराव दावसि जाबाय थायो बिसि फिसाय न'खरा बोरै जौगानो हानांगौ जाखो मा खालामबावनो बिदिनो जालांसिगोनदां जोंनि संसारा थांबायमोन आब' दोनहैनायसै नै आगै बेखौनो लांसाबदो जोंनि सानराज आंखौहाय दिल्लीयाव खेला गेलेनो सायख'दों हाबाब फिसा एफा मोजां रादाब लाना फैदों नाथाय फिसा जोंहा न'खरावदि रां रुफा गैया मारै थांगोन फिसा एथ' गोजान दिल्लीयाव नङा आयै आं थांथारनांगोन गासैबो रांखौनो सारमोना बानदेरनो दोनो सार जागोन दे आइ दे आं नोंनि थांखियाव हेंथा होआ दे आइ मोजाङै गेलेना फै जागोन दे आयै थांनाय थां ड्रेसखौ सोलायना फैदो थांनाय थां जागोन दे आयै आइदै आयु फिसायादि एसे गिदिर एसेबां मोजां थांखि लाना फैदों नाथाय बेनो हरनांगौ रां रुफाखौ फैलायबाय बियो फाग्ला बोराया दाबो ओंखाम मोनाखै नामा माबाहाय फिसा माइरंआनो गैयामोन बै आब'नावसो जावहैनानै लानानै फैदों आङो खालि माइरं गैया मा गैया नोंसोर मा मावखो माइरं बायनो फैसा दोननायखौ नोंहालाय मानोथो जौ लोंनो लाङा आं जौ लोंनायावसो बदनाम साला अलथिया नोंहालाय जौ लोंनानै सानफ्रामबो उदै बुंना फाग्ला बोराया ना मानो जोखायखो आयो फिसानो माखौ जाहोबावनांगौ जाखो आंलाय माइरंआबो गैया बायना संफैदोंमोन मानो जोखायखो नोङो माइरंखौ माखौ जायो जा नोङो फाग्ला बोराय आयो फिसानो माखौ होनांगौ जाखो आंलाय नोङो मालाबा न'खरनि मान सनमानखौ लाखिनो रोंला नोङो मालाबाबो
Kalau ngerang lah, salah. Kali saya nama baca kalau ada salah. Apa ibu kamu? न'खरावलाय रावबो गैया नामा? ओइ नानि लायस्रि नानि लायस्रि दङ सोर जाखो? जागोन दे जागोन बे नानि लायस्रिखौनो जोंनि स्कुलनि गुवाहाटियाव खेला गेलेहैगोनखौ खबर लाफैदोंमोन आं बोरैथो जाखो नानि बेफोरो मैयाहाय बिफाया जौ फेना फैनानै आंखौ बुफैदोंमोन बावनो फिसालायसिनि खर'आव नांनानै दोला होदों हाबा फिसाफोर फरायनाय गोनांआवलाय मानो बिदि खालामनांगौ दे जाखो गैया मालायफोरनि न'खरनि गारजेनफोरा एसे मोजां जायो संसार जोंहा गैया सानफ्रामबो जौ लोंनानैनो दुम-दाखाल खालामफैयो नानि लायस्रिया थांथारनांगौमोन खेलायाव थांनो मोनबा देरहागौमोन खोमा स्कुलनिफोर नामफोर लाखिनो हागौमोन खेलायावबो मोजां गेलेथारोमोन नानि लायस्रिया आं थांनो हानाय नङा सार दे बिदिबालाय नानि लायस्रि थांनो हालाबा आं थांथोंसै जागोन दे सार थाथ'लायबाय नानि लायस्रि